लोगोफोर खुलुमनाय बावहरबाय बयनिसिमबो। लोगोफोर दिनैहाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला मावख' हाबाफारि बेखेवनो लानाय जादों। बावहाय नोंथांमोननि सिगाङाव आं जोंनि निउज चेनेलाव हांख्रायनानै लाबोजानाय माखासे आलासि बिथांमोनखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजागोन। लोगोफोर आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। TV camera person बसुमतारी आरो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हादों प्रडाक्टनिफ्राय केमेरा पार्सन प्रमद मोसाहारि असमिया खबर ETV भारत ETV थैंक यू ETV भारत ये সময়ত মই চিনাকি দিবলৈ ওলাইছোঁ অশোক বৰ্মন দৈনিক অসম দৈনিক অসম बे सुबिदायावनो आङो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि MD मानगोनां राजिब बे सुबिदायावनो जोंनि विजार बिथाङा एजुकेसन सेक्रेटारि बेवहाय जोंनि गोथार हाबाफारियाव बिथाङा नुजाथिफैनो हादों। नैबे समाव बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। बिथांनि सोमदोन नार्जारि गोजोननाय थाबाय। दिनैनि बे आलासि सिनायथिनाय हाबाफारि बे हाबाफारिया बिदिनो आरो बे समखौ बारा गोबाव खालामालासिनो दिनैनि बड'लेण्ड बुब्लि रादाब बे रादाब बिजोंनि जे मावख'नि बेखेवनाय बे हाबाफारि बेखौ सोमोन्दो लाखिनानै जोंखौ थुलुंगाखां बोसोन होनो थाखाय आं बे समाव मानगोनां आलासि सार आं बिथांखौ बे समाव थुलुंगा होनो थाखाय बोसोन होनो थाखाय बे समाव गुरै खावलायनाय जाबाय। बड'लेण्ड बुब्लि मावख'नि बेखेवनाय हाबाफारिखौ लानो हानाय बड'लेण्ड बुब्लिनि लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।